मोनसे गिदिर खौरां बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ देहायारि गाग्लोबनायखौ लानानै मोनसे गिदिर खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ देहायारि गाग्लोबनायनि दायाव दंफां सिखाव सोमखोर बसुमतारीखौ पुलिसनो एफआइआर होनाया दिनै केस रेजिस्टार जाबाय। खौरांगिरिखौ बुबाय बे मानसिखौ जोङो केस होनायनि असिलायै जों मालाबाबो कमप्रमाइज जायाखै आरो बेनिनो प्रुफ हिसाबै जोङो दिनैहाय पुलिसा थारैनो जोंनो केसनि नाम्बारखौ हरबाय। थारैनो दंफां सिखाव सोमखोर बसुमतारीनि सायाव केस नाम्बार 22/2024 सेक्सन 115/351 BNS 2023 नाम्बाराव केस रेजिस्टार खालामबाय। नंगौ, थांनाय 14 आगस्ट बेलासिनि 6:03 समाव बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोंनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ 2 नाम्बार फालांगि खालामग्रा सोमखोर बसुमतारी मुंनि सासे दुथां सुबुङा गाज्रि गाग्लोबदोंमोन आरो बे जाथायखौ लानानै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय सोमखोर बसुमतारीनि हेंथायै रुनिखाता थानायाव मोनसे गसरलाइ थिसनदोंमोन आरो बे गसरलाइ थिसननायखौ दिनै रुनिखाता थानानि असि बिथां बिप्लब कनवारनि गेजेरजों रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ बुग्रा दंफां सिखाव सोमखोर बसुमतारीखौ केस नाम्बार 22/2024 सेक्सन 115/351 BNS 2023 नाम्बार केस रेजिस्टार खालामबाय। खुलुमबाय। गिबियावनो खौरां बिजों नायग्राफोरखौबो बेलासि बुब्लिनि बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय। जोङो दाखालि 14 थारिख मोनाबिलिनि 6:30 रिंगायावहाय जोंनि सासे बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ बुनायनि दायाव जोङो रुनिखाता असिनि आखायावहाय रुनिखाता आउटपस्टआव रुनिखाता पुलिस स्टेसनावहाय जोङो मोनसे केस होनाय जादोंमोन। ओमफ्राय चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्रायबो जोङो मोनसे केस जाबसिननाय जादोंमोन। जाथायखौ बयबो रायजोफ्रा मिथिखाबाय जे जोङो बे 14 थारिख आरो 15 थारिख खालि जेला सोमखोर बसुमतारीया फैदानखौ बुदोंमोन बेनि हेंथायै जोङो पुलिसनो मोनसे एफआइआर होनाय जादों। बेनि जोहै जोङो बुंनो नागिरनाया बे माखासे रायजो राजाफ्रा गोनो गोथो मोनदोंमोन जे बेबायदि केस होनानैहाय बिथांमोना माखासे केसनि बेलायावहाय पुलिसजों कमप्रमाइज जाबाय नामा होननानैहाय माखासे उरां बाथ'रिया उरायदोंमोन आरोखि। दा बेखौ लानानै जोंनिफ्राय बुंनांगौआ बे जोङो माने केसखौ होबा होनानै जों माब्लाबाबो कमप्रमाइज खालामग्रा मानसि नङा। जे मानसिया जोंनि खौरांगिरिखौ बुबाय बे मानसिखौ जोङो केस होनायनि असिलायै जों मालाबाबो कमप्रमाइज जायाखै आरो बेनिनो प्रुफ हिसाबै जोङो दिनैहाय पुलिसा थारैनो जोंनो केसनि नाम्बारखौ हरबाय। दा केस होनाय लोगो लोगोनो बिथाङा माखासे इनिसियेटिभ लानो हायैनि जाहोनाव बेराफारसे 15 आगस्ट थानायनि जाहोनाव बेराफारसे गावनि देहायारि माखासे उसुबिदानि जाहोनाव बिथाङा केसखौ हयथ' जोङो थाब रेजिस्टार खालामनानै होनो हायाखैमोन। दा जोङो थारैनो केसखौ रेजिस्टार खालामनानै होबाय। दा जोंनि बुंनांगौआ बे दा केसखौ रेजिस्टार खालामबाय जिहेथु दायनिगिरिखौ जेरैखि जाया हमनानै पुलिस बिफाना आयेननि बेब'स्थाजों साजा होनांगौ आरो जोंबो गोख्रोङै बिथांमोनखौ नारसिनदों आरो बिथाङा गावसिनि आयेन बायदि बिथांमोना दायनिगिरिखौ हमनानै साजा होगोन। दा केसनि नाम्बारखौ जोङो दिनै मोननो हाबाय आरो केसआ रेजिस्टार जाबाय। केसनि नम्बरा जाहैबाय 22/2024 सेक्सन नाम्बार 115/351 BNS 2023 बे केसआव बिथांखौ केसखौ रेजिस्टार खालामनाय जाबाय। दा जोंनिफ्राय बुंनांगौआ बेनो बिथांखौ जेन मोजाङै मोजां आयेननि राहाजों साजा होयो जों बेखौनो जोंनि रुनिखातानि असि बिथांखौ जों खावलायो। बेजोंनो लोगोसे जोङो खावलायनो सानो जोंनि बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय जोंनि CM सार प्रमद बर' बिथाङाबो थारैनो जोंनि माखासे सुबिदा असुबिदाखौ नायनानै बिथाङा जोंखौ हेफाजाब होयो। जोङो जोंनि CM सार प्रमद बर'नावबो खावलायो। लोगोसे जोंनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित सार बिथाङाबो थारैनो जोंखौ हेफाजाब होगोन। जों बिथांमोननि सायावबो थारैनो फोथायनाय लाखिदों आरो जेरैखि जाया दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ आरो फैबाय थानाय समावहाय
जोंबो चिरां जिल्ला बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय गोख्रोङै बिथांमोनखौ हुमखि होयो जों फैबाय थानाय समाव माब्लाबा बिदिनो जोंनि चिरां रिजार्भआव बिथांमोना हाग्रा दंमोन बेसेबांबा गिदिर बेखौ दानै दा हाग्राया थारैनो खमलांबाय गैला हाग्रा गैयैनि जाहोनाव दा जोंनि साखाथियाव थानाय हाग्राया माखासे बायनानै गरमजों आरो माखासे बेरामजों बेबायदि सोमजिहोनो लाबोगासिनो दङ बेनिखायनो जेरैखिजाया जों चिरां जिल्ला बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय जों हुमखि होयो जेरावखि जाया जाय बिथांमोनखौ दंफां हमनानै जुदि बेफोरबायदि जोंनि सायाव अनागारियै जोंनि सायाव माखासे जाथावै खोथाफोर बुंनानै माबा मोनसे बुङोब्ला जों बिथांमोन थारैनो गोख्रोङै राहा लागोन आरो जों गोख्रों जोंनि गोबौ मेगनजों नायगोन एबारनिफ्राय जायखिजाया बिथांमोना दंफां जुदि हाग्रानिफ्राय दाननानै लाबोयोब्ला जों बिथांमोनखौ डाइरेक्ट इनिसियेटिभ लागोन आरो जोंनि हाबा बायदि जों मावलांबाय थागोन दा माखासे खोथाया जाहैबावबाय बे केसखौ थाब रेजिस्टार खालामनो हायैनि जाहोनाव माखासे सुबुंफ्रा सोरबा साइडनि मानसिफ्रा बिदिनो फैसा जादों सोरबा 1.5 लाख जादों सोरबा 2 लाख जादों सोरबा 3 लाख जानानै रिपर्टारफ्रा खौरांगिरिफ्रा मेनेज जाजोब्बाय होननानै बुंदों बे बिराद माने एसे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जादों बेनिखायनो जों नोंथांमोना दिनैनि गेजेरावहाय मैया दाखालिनि गेजेरावहाय बिदि साननायखौ नोंथांमोना जोंनि सायाव माब्लाबा लाबोनो नाङा माने बियो मोनसे ओरैनो बारजों बिरबोलाबायनाय बायदि बाथ्रा बियो मोनसे बेसेन गैयै बाथ्रा दा बेनिखायनो जोंनिफ्राय खावलायनाया बे दा जेरैखि जाया दायनिगिरिखौ हमनानैहाय जोंनि थारानिफ्राय जों पुलिसफोरखौ नारसिनगोन आरो जोङो जोंनि बिटिआर खुंथायनि सार प्रमद बर'मोननि सोलिफु सरकारनिसिमबो जोङो बेखौ बिथांखौ दायनिगिरिखौ हमनानैहाय साजा होनांगौनि रायाव जों रिकुवेस्ट खालामो गोजोन्थों